साइकेल बानायलां गाइखेरखौ फुवा हासुंलाय नामा हाजों जिबौ फिथाइखौ ओरैजाय खुमब्राबो दं नै लोगोफोर हायाव नै खुमब्रा फिथाइफोरा नै बिदि खोबना दोनदो आरोना बिरनोबो हागोनमोन आङो गां लानानै नाथाय आं दा जानानै थानांबाय लेवार संख्रि होनानै दोनजाबाय आं लोगोफोर आगोलाव आगोलनि खोथा आंलाय मा दा नामा मोनै ओंख्रियासो बे पाम पाम हाय लोगोफोर गुड मर्निं आं मोनसे गोदान ब्लग लाबोलायबाय नोंथांमोना नायलांबाय थादोलाय जाहा ताहा लाबोलायबाय आरोना नायलांबाय थादो आङो गाइखेर लायनो नागिरदों लोगोफोरनि साइकेल बानाय लानानै थांबाय थानोसै साइकेल सालायनोसै नै ओरैजाय थांगोन आं ओरैजाय होलांगोन एसे गोजानाव थांगोन आरोना गाइखेर लायनो साइकेलजों फुङावनो ओंखारबोबाय आं हाय नै मालिका गाइखेर बायनो फैदां दंना गैया गाइखेर आं माबा गाइखेर गोखै बानायनो नागिरदों फुदुंबाय आं है आधा लिटार जेनथेनबाबो मा होयो बिलाय फुङावनो सेरथारदोंमोन होनबा गाइखेरखौ साहा लोंलांसै लोगोफोर गैया गाइखेरखौ मोनसिगोन आरोना जेनथेन फवासे ना जेनथेन फवासे हरसिगोन ओमफ्राय साहा लोंना थांसै नै आपेलबो मोनजालायबावबायसो गाइखेर लानो फैनाया साहा लोंलांसै आरो गाइखेरखौ फवासे मोनबोबाय नै वाव साइकेल सालायबाय नै आङो गाइखेर लानो फैदोंमोन गाइखेर लायहैनो गाइखेर लोंहैनोसै गोथावनो ओरैजाय दुर्गा फुजा जानायखौ बारलांनानै लायदोंमोन आरो आं गाइखेरखौ लामाया मा गारि थाफैखो जाहोनावलाय लामानि गारि हाय औ नों स्कुल थाङो था नै गथ'फ्रा स्कुलाव थांबा मा मोनजायो गोथाव ओंखाम गुदुं मोनजायो आलु भाजि मोनजायो गथ'फोरा बा खानायाबो सेंग्राफोरनि मडेल सोलायबाव स्कुलाव थांना मा फरायगोन नोङो खोन्थालाय नै स्कुलाव थांना मा फरायगोन ओंखामखौथ' गोथाव जाबाय नोङो ओमफ्राय बेसे बुरजा फरायगोन लिरनो रोंजोबो आङो लिरनो रोंजोबो माखौ रोङो खोन्थालाय एबिसिडि खौ रोंजोबो ओंखाम गुदुं ओंख्रि गुदुं जालांनानै रोङाबाथाय बिगुरा जिगोन नोंनि मिथिबाय हख्लै हासुंलाय नामा हाजोंजों गनाङो हाजोंजों दाग लानानै फेना ओमफ्राय दुगैनांगौ लोगोफोर जोंहानि अमाया नै फिसाफोरा मानै आरोना नै आं खनसे ब्लगाव खोन्थादोंमोन ना लोगोफोरा डाक्टार लायनो होननाया नै आरोना डाक्टारनि फिसाफोरा नै ओइ गिन्द्रि रायख'सै गाइखेरखौ फुदुंबाय नै लोगोफोर बेखौ साहा लोंनोसै आरोना जोंहा बेखौ फिसालानो दोनबाय आरोना गिलासाव नै साहा फुदुंबाय नै ओमफ्राय इयाव मा दंलायनो सुजियासो इयाद सुजि इयाव मा दङ नाफामजों नारजि हरनि आरोना मोनफैबायानो नोङो दसेनो जाखांबाय जलफि आसारलाय दाख्लै बानायनाया नाफाम बियो माबा मा होनो सिलिका इयो मेवाइ इबो बेनो नोंहा बेखौनो सोंनांगौ जाबाय ओइ बैग्रि आसार बानाय जायोथ' आरो बैला बैग्रि आसारा ओइनि गोजौआव जिबौ फिथाइखौ आयौ मिने खोमसिथार दे लोंद' सायानो ए इदि लोङो
cukup खालामलायो लोंनाया हख्लायदोलै माबार स्कुलाव थांनो टाइम जाथारबाय स्कुलाव थांगोन थांगोन स्कुलाव थांगोन जानाय लोंनायानो जोबाखै माथो नोंना दाबो सबाय बिमा खानिल' लोगोफोर मुथासे मोनबाय नै लोगोफोर नै गय दंफां सायावसो मानखोलांजोब्बाय गय दंफां सा नै आरो बैसांबो खालामना होनो जायासैना ओरैजाय मुला फोदोंमोन नै लोगोफोर मुलायानो जायासै नै मुला फोदोंमोन ओमफ्राय नैयाव दुन्दिया गैया दुन्दियानो जाया हासारानो बारा गैया बानलु फिसा नै बानलु बोरदोन होनो जोंना लोगोफोरनिखौ बानलु बोरदोन होनो नै बानलु बोरदोन होनो दाउफोरजों जायो ना दाउ जाल होनो दाउ ओरैजाय खुमब्राबो दं नै लोगोफोर हायाव नै खुमब्रा फिथाइफोरा नै बिदि खोबना दोनदों आरो ना हायाव खोबना दोनदों हायाव खोबदोंलायनो नै बिलाइखौ खोबना दोनदों आरो है नै गोजौआवसो गोजाहायनो फिथाइफोरा नै गोजौआवसो दङ नै मोनहाया ओमफ्राय नै मुथासे मोनबाय जेनथेन नै खानो हाया गोजौथारनि साथि सावदों जाहाना नै बोराया आं सावनो मोना आरो ना लोगोफोर ओंखायनो इयो सावदों हिन्जावफोरा मोनाबा हौवाफोरा सावनांगौ आरो ना नै जोंहाना सावो आरो एक्टरा दे मोजां बोर बि दे आंनि थाखायबो बिबाराबो नै जि मोजां बारदों नै लोगोफोरनि नै बिबारा मोजां बारखादों आरो ओरैजायबो नै लोगोफोर बिबारा जोंहाना नै बे बिबारखौ आङो 150नि बायना लाबोदों आरोना लोगोफोर नै 150नि बायना लाबोदोंमोन आङो ओरैजाय दं आरोना फैसा थाखा थाबा मानसिया मा जानो हायो मा जानो हायाना फैसा थाखा थाबा लोगोफोर आङो एम्बु बालेबबो जानो हागौमोन एम्बु सिथ्रबो जानो हागौमोन आङो ओरै बिरनोबो हागौमोन आङो गां लानानै नाथाय आं दा जानानै थानांबाय लेवार संख्रि होनानै दोनजाबाय आं लोगोफोर गैला थैसोबनो हागौमोन आङो फैसा गैला नालाय बाजै हटेल थाङो माबा हटेल थाङो अबाव बाजै हटेल बार माइल नामा बे हटेल होनदों 12 माइलावलाय सोर बाजै हटेल दङसै गैथारानो मस्लाल'नो बेनो गोथाव जाबाय ओमफ्राय खान्थाल ओंख्रियाबो खान्थाल फिथाइ थाइगिर ओमफ्राय खान्थालखौ दालाय बहा मोननांगौ दाथ' खान्थाल मोनाना आगोलाव आगोलनि खोथा आंलाय मा दा नामा थास' बिबार थाइगिर आयौ मा ओंख्रि नङा खोथा मोनै ओंख्रियासो बे जि गोथाव जायो Oh, sorry guys.